गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। लोगोफोर दिनै ओरैबायदि गोनांथार बाथ्रा सावरायगोन। दाखालि बावै सासे एसामिस बुरैया बर'खौ मा होनदों बर' गुन्दा एबसु होनना बुंबाय। बे बुंनायनि आगोलनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे दावराव दावसि जाबाय दङ। बिथां फेरेंगा सारमोना हाग्रामाखौ बखिबाय थादो। हाग्रामायाबो फेरेंगामोनखौ बा इउपिपिएलखौ मायबा मायबि बुंदो। प्रमद बर' साराबो बुंदो। बेखौ जों नुनो थांगासिनो दङ। बेनिफ्राय फेरेंगा सारा दिनै एनडिएफबिनिफ्राय दिनै सासे दैदेनगिरि जाबाय बर'नि। बेनिफ्राय फेरेंगा सारखौबो आरो मा एनडिएफबिफोरा माने फेरेंगा सारखौबो जोंखौ मानो जोंनि नांगौखौ जोंनि मोननांगौखौ मानो समाधान खालामना होनायाखै होननानै जोङो बखिलायबाय थानायखौ नुनो मोनदों। बेसे लासिंसिं फेरेंगा सारा नोंगो फेरेंगा साराबो मा बिपिएफखौ बा बिपिएफनि मानसिफोरखौ सोंखारिदो नोंगो सैथो बाथ्रा जों मानिदो। नाथाय गावखौबोदि गावनि मानसियानो सोंखारिदो। गावसोर दिनै दैदेनगिरि जानानै गावनि मानसिखौनो मा सामबालनो हायाखै बा गावनि मानसिखौनो नांगौ मथे जेबो खालामनो हायाखै। जों सोंखारिलायबाय थानायखौ जों बर'जों बर' नुनो मोनदों। लोगोफोर आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो। आङो नुबाय थानायखौसो बुंदो लोगोफोर। आं सोरबा फेरेंगा सारखौबो गाज्रि बुंनो थाखाय प्रमद सारखौबो हाग्रामाखौबो गाज्रि बुंनो थाखाय। नाथाय बिसोरनि सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय बेनि गेजेराव मा जादों हारसा बुरिया मा दाखालि बावै सालबारियाव सोरबा हारसा मानसिखौ लांना बुहैनायाव मा होनखो बर' गुन्दा एबसु होनना बुंलायदो। नोंगौ बर'जों बर' सोंखारिलायनायखौ जों नुनो मोनदों दैदेनगिरिजों दैदेनगिरि इलेक्सननि मुङाव। नाथाय बै हारसा बुरियादि एसेबां गाज्रि रावै बर'खौ सोंखारिदो। अब्ला दिनै बर' हारिनि दैदेनगिरि एबा बर' हारिया खौसे जानानै बर' हारिया बैसोरखो मानो जेबो बुंहैनो हायाखै। बै हारसा बुरियादि एसेबां गाज्रि राव बाहायदो एबसु गुन्दा होनलायलांदो। बर'फोरा मानो जेबो बुंहैनो हायाखै। जों फंसे बुंबाथ' बेसेबा गिदिर 10 दिना लासै नाम लाबाय जोंखौ फंसे रावाव। अब्ला दिनै एसामिस मानसिया सासे बुरै मानसिया माबायदि बाथ्रा बुंदो। बेनिफ्राय लोगोफोर नाय बेयाव आंनि न' सेराव मोनसे खामानि सोलिबाय थादो। बेनि खामानिखौ नायग्राफोरा कमप्लिटलि बर' मानसि नङा, गुबुन हारिनि। बेनिफ्राय बेनि मावग्राफोरा सोर मिथिबायना बर'। हाजिरा मावग्राया बर'। बेनि मेन लिडार जायफोरा माने मावग्राखौ नायग्रा बे बर' गथ' नङा। बेफोर गासैबो गुबुन हारि गोजा। होमब्ला जोंनि बर' जायगायाव जोंनि बड'लेण्डआव थिकादारा बबेबा क'क्राझारनि, बेनि आन्दाराव थानाया बबेबा नलबारिनि गुबुन हारि, बेनिफ्राय बिसोरनि आन्दाराव थानायाबो आरो मा गुबुन हारिबाव सेंग्राफोरा। अब्ला दिनै जोंनि गामियावनो बेफोरबायदि खामानि जादों बा बेफोर माने नायग्राफोरखौ जोंहा बर' मानसि बर' गथ'फोरा नायनो थाखाय जोंहा मानसि गैला नामा। अब्ला बेसे लासिंसिं जों दिनै बेखौबो बे दालांखौबो जों बर'आ सोरबा मावनायबा बर'आ सोरबा बे खामानि मावग्राखौ माने मा होनोबा बेखौ महरै ना मा होनना मिथिला। नायग्राया बर' जानायबा बर'जों बर' नांलायगौमोन खोमा बेयावबो। नाथाय बेवहायबो मा गुबुन हारिया मावफैनायनि थाखाय बेयाव दावराव जायाखै बायदि मोनदों। बर'जों बर' मोनबा नांज्लाय खमलाय जानो हागौमोन। ओरैबायदि लासिंसिं गावजों गावबा माबायदि नांलायो। इलेक्सन मोनसे फैदो बेसेबा गावजों गावबा। बेनिफ्राय हारसा बुरैया बर'खौ ओरैबायदि गाज्रि राव बाहायदो। बेनिफ्राय दिनै टिका मावनायखौबो लानानै नाय। गुबुन हारिया आरामसे जना नायबाय थादो टफि फायलाला गानना। बर' बोराइफोरा बर' सेंग्राफोरा माने बाला अन्थाइ खुन्थुम गारबाय थादो। बेसे लासिंसिं जोंनि बड'लेण्डआव बेफोरबायदि सोलिगासिनो दङ। नाथाय गुबुनना मायबा मोनसे बुङोब्ला बेखौ रावबो जोंनिया गासैबो जमा जानानै रावबो जेबो बुंनो हाया। लोगोफोर मा होनना बुंबावनो, बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि समस्या। जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जागासिनो दङ। जों दिनै मानो गुबुन हारिजों बेफोरबायदि बुंजानो गोनां जाखो, मानो सोंखारि जादो एसेबां लासिंसिंनो, नंना नङा? मानि थाखाय, सोरनि थाखाय? दिनै बर' हारिखौ रावबो गिला, रावबो गिनायखौ जों नुनो मोनाखै दिनैनि दिनाव। सानफ्रोमबो दाख्लैबो भलिबल ग्राउन्डआव हारसानि बिहु गाननानै बर' सल' दामनानै बरिया मोसादो, रोङाब्लाबो बर' स्टाइलाव मोसादो गावसोरनि ड्रेस गाननानै। दाख्लैबावै अजापालि हमदो मोसागासिनो बर' ड्रेसै। मानो सोरबा सानदोंना मानि थाखाय दिनै बिसोर मोसानानै देखायगासिनो दोङो? आरो दिनै देखाय बिसोर उनाव मा देखायनो नागिरदो सोरबा सानदोंना? लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।